थुंनायमोन कारण के बा प्रेसनि खेमखौ बदिसै लाई थानाय 5 तारिखयाव जे बीजेपी राव तुं बावनाय हिये पारा ने ब्रिरो न रिंथिये गाड़ी बाय रिका लाये या गुथाव के जयनी प्रोग्राम खेमी हिये ब्रां 149 परिवारनि 390 जना बीजेपी यो जइन खेमी हिये ब्रां जे फेक कफिमानि सामनो आबनो तिनियो जों फिख्लायनि फाइपसै कुनो आबो ब्रानि टोटली फेकसै आबनो खाथिनै क्रय माइनखे आं फुअ बचिनि पारा चनि पोलिमसिनि पारा पाने ब्रिराव मा सिजाया सुदुक तुंला नाइनखे ब्रां थांनाय जाहा आरो आबो बायसे याव गखे ब्रानो प्लेग्राउन्ड ये जिनि आसु 149 परिवारनि 390 जना बीजेपी यो जइन खेमी हिये ब्रां कफिमानि आबो बानायमन बावसे बचिनि ब्रिराव ओंखा दुये आबन बाव तिनियो कबुइमानो जतो लुगरावनो सिरिनि बा सामा हारिमसै आतोय थानाय 5 तारिखयाव खसेरियाव जे बीजेपी राव बिरा फैसा दिखतों बावनाय हिम तीनों थुंगिये माइनाय जां पार्टी नि आगे चोई ची लगे जिनि रिफाइमिं सामगले नानो लगे माइ सिंपि थांपि बाकौ फैदे कौ बिरा जे साममाले थामले थांगौ आर फजिने बीजेपीयाव बायनिने थामया तुंला फैदिया मबे थांगानसै देहापो बायनाय लेख्रै ब्रां साबे तो आबनो बसा ब्रुक थुंबाला पा बा आसा जनाखै आइनि दल आसा जनाखै आइनि दल ब्रां के साउ टोटल 149 परिवार 395 बुतालिन सा ब्रां साउ नाकै आबले कौफिते कौ बयाते कौफि जे आबले बाय फेनाय बसु ब्रैराव बाक्लाराव के हाकिनि आजा आरो खसिरायनि बायो जांले बाय थुंयार फक्लाराव फ गोविंद्र पाराने के आबो बाया मिया खियो आचैना न जे खसिराय 5 तारिखयाव ननो सिलेन्डारियाव मिहे खसिरायाव जइनि खिमि हम आबो बुइमा दे ना कफियाव सासान नाय जे फब्रैराव हेन मा फायदि सेहा बो नाय हम बो थांबायमसि आबो मिथिन हम आरो ननो सिलेन्डारिनले थामया सिलेन्डारिया अ फाबुइ फेनाय सर जों बिसखावा दंजामि उग्रा बाय बाथा दिया जामि बाथा पताका या फायदामि मा बाथाव अच्छा खक्सन हा चै मिया खि 5 तारिखयाव ननो सिलेन्डारि मै नाउ रिम दे रिया जे साने रादि जतरिने क्रयने खक्सन हा